बिश्वजित दैमारिया सिस्टेम मानिग्रा सासे दैदेनगिरि नङा। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिश्वजित दैमारिनि सायाव गोख्रों अजद खालामदों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिश्वजित दैमारिखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों। बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बावैसो सान सिगाङाव बिथां बिश्वजित दैमारिया खौरां मेलनि गेजेरजों जे बिटिआरआव बा बिटिआरखौ सिस्टेमै सालायलांनो हायाखै एबा फेलें जादों होननानै अजद खालामदोंमोन बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा। आरो बे बाथ्राखौनो लानानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों गाग्लोबदों बिश्वजित दैमारिनि सायाव बुंथिदों जे बे समाव बिश्वजित दैमारिया सिस्टेमजों सोलिनाय एबा बिथाङा सिस्टेमखौ मानिग्रा सासे दैदेनगिरि नङा होननानै बाथ्रा बुंथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बिश्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो। बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया। बिथांखौनो जों सिस्टेम मानिया, सिस्टेम बुजिया। बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियैखौ जानला मोनला कमेन्ट होदों। बिथाङा अजद खालामदों जे गबिन्द चन्द्र बसुमतारीया अजद खालामदों जे बिश्वजित दैमारिया सासे सिस्टेमखौ मानिग्रा सुबुं नङा, सासे सिस्टेमखौ बिथाङा गनायग्रा दैदेनगिरि नङा। मानोना मोनसे समाव बिथाङा बिपिएफ जोंनो गोलाव सम बिथाङा खामानि मावदोंमोन, गोलाव सम बिथाङा दैदेनगिरि जादोंमोन। बै समाव बिटिसिनि सिस्टेमखौ बिथाङा मा खालामनाय, बिटिसिनि सिस्टेमनि सायाव बिथाङा मानो मोनसेबो खामानि मावदिया होननानै अजद खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बिथाङानोथ' बिपिएफ राजखान्थि हानजायाव थानानै गोलाव सम बिथाङा खामानि मावदोंमोन, गोलाव सम बिथाङा बिपिएफ राजखान्थि हानजाजोंनो दैदेननानै बिथाङा खामानि मावबाय दंमोन। अब्ला बै समाव सिस्टेमखौ बिथाङा मानि थाखाय फोसाबदिया, मानि थाखाय बिथाङा खामानि मावदिया? दिनै प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखाराव गोबां बिबांनि फ्लेक्सिक प्रग्राम एबा गोबां बिथांखिफोर लादों आरो जाय बिथांखिया मावफुं जादों। आरो बे समाव बिथाङा अजद होनाय बाथ्राया जेबो ओंथि गैया एबा भेलु गैया आरो बिथांनि बाथ्राखौ जों जेबो गोनांथि गैया होननानै सानो होननानै बाथ्रा बुंथिदों लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया, जों बेसेन दं होनना साना। जे बिथां बिश्वजित दैमारि बिथांखौ बुंथिदों जे बिथाङा सासे बबेबा मोनसे राजखान्थि हानजाखौ सोंखारिनो बिथांनि प्रट'कल एबा बिथाङा सासे दैदेनगिरि जाना एबा आसाम आयेन आफादनि जानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया गनायथाव नङा। सिस्टेमखौ बा सिस्टेमनि सायाव एबा राजखान्थि हानजाखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायनि मोनसे ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां बिश्वजित दैमारिखौ जे बिश्वजित दैमारिया सिस्टेमजों सालायजाग्रा एबा सिस्टेमखौ मानिग्रा सासे दैदेनगिरि नङा। मानोना बिथाङा बे समाव गावनि जिखिनि खामानि एबा गावनि जाखिनि मावनाय, बे मावनायखौ बिथाङा आथिखालाव जाखिनि बाथ्रा बुंबाय दं आरो बिथाङा सोरखौबा अजद होबाय दं जे बिटिसिआव जे सिस्टेमाव सालायजायाखै होननानै बाथ्राजों सोंखारिबाय दं। बे समाव बिटिआरनि जाखिनि फ्लेक्सिक प्रग्राम एबा बिथांखिफोर, बे बिथांखिफोरा गासैबो जे बे बिथांखिफोरा मोनसे आयेनजों एबा मोनसे सिस्टेमजों आथिखालाव सालायगासिनो दं। आरो बिश्वजित दैमारिया बिथाङा बहा नुनो, बिथाङा जे मोनसे समाव जे बिटिसिनि खुंगिरि एबा बिटिसिनि मोनसे समाव बिथाङा थाफानानै खामानि मावदोंमोन, बै समावनो बिथाङा मावफुंनो हायाखै। आरो आथिखालाव बिथाङा सिस्टेमनि बाथ्रा बुंनो फैदों जे बे सिस्टेमनि बाथ्रा बुंनायाव बा बुंनायनि बाथ्रा, बे बाथ्राया ओंथि गैया होननानै अजद खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बिटिसिआव बिजेपिआ जुदि फैयोब्ला सानसेयावनो जे बे सिस्टेमखौ सोलायथारनो हागोन एबा सानसेयावनो जे गोबां सिस्टेमा जे आबुं जागोन बे नङा। मानोना बे समाव दैदेनगिरियासो बेखौ खालामगोन, बे दैदेनगिरिफोरासो मोजां जानांगोन, अब्लासो बे सिस्टेमफोरा सोलिगोन। आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय आथिखालनि सोरखार, बे सोरखारा मोजां सिस्टेमावनो सोलिबाय दङ। नाथाय बिथां बिश्वजित दैमारिया बेफोरबायदि सिस्टेमनि बाथ्रा बुंनाया बा बाथ्रा बुंनायनि खुनु मोन्थाय एबा बिथाङा बेफोरखौ बुङियानो मोजां होनानै
बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिश्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो कारण थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन मा सिस्टेम दं बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेराव होआ जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेराव जों गरसेबो बाहायाखै जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जे सिस्टेमनि गेजेरजों मावदों बेनिखायनो बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया बिथाङा कुनुदिन सिस्टेम मानिया सिस्टेम बुजिया आरो बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियैखौबो जानला मोनला कमेन्ट होदों बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया कारण बिथांमोना कुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिआव बिजेपिआ फैयोब्लासो बे खामानिखौ मावफुंनो हागोन आरो दा बिजेपिआ बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों दा आसामनि रायजो राजाफ्रा सेटिसफेक्सन मोनदों ना मोनाखै बेखौ रायजोफोरनाव सोंबासो मिथिगोन कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिआ सासन खालामबाय बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजो राजाफ्रा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया खिन्थु रायजोफोरनाव सोंबासो मिथिगोन बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिआ फैयोबासो हरसेनि भितरावनो अलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना कारण बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोराव जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया जों बेसेन दं होनना साना सासे आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै बिथाङा बेखौ बुंनाय संबिजिरा ओरैनो प्रट'कल मथे बिथाङा पाब्लिकनि गेजेराव कमेन्ट होनायनि मोन्थाय गैया खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया सिस्टेमखौनो बुजिया सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कलबो बुजिया बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मोनला बखिलायबाय थायो बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्त' होआखै खेरायाखैबो जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन बिथाङा मा बखिबाय थायो बखिलांबाय थाथों आरो बुंनो